खुलुमबाय गिबियावनो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायनो मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। नोंथांनि थाखाय आं गोदान रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया भुटान सरकारनि डाइरेक्टर डिपार्टमेन्ट अफ ल एन्ड अर्डार मिनिस्ट्रि अफ होम एन्ड कालचारेल एफेयार्स रुराल गभर्नमेन्ट अफ भुटाननि मोनसे हानजाया बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलियाव फैना बिटिआर हालामनि क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि तामुलपुर गासै गंबा जिल्ला बेंगिरि आरो एसपिफोरखौ लोगो हमफैना सावरायनाय हाबाफारि लायो। मख'जाथावदि बे सावरायनाय हाबाफारियाव भुटान सरकारनि हानजाजों लोगोसे बिटिआरनि टुरिज्म बिफाननि मावफुं सोद्रोमा धरम नारायण दासआ बाहागो लाना बिटिआरनि गासै गंबा जिल्लानि जिल्ला बेंगिरि लोगोसे एसपिफोरजों ल एन्ड अर्डारनि सायाव सावरायलायो होनना रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं मोनसे गोजोनथाव खौरांआ बेनोदि बयजोंबो मिथिजाग्रा आरो गोबां सुबुंखौ खैफोदनि समाव अनसायग्रा बलिउडनि हिर' सनु सुदआ IAS एबा गोलावै इन्डियान एडमिनिस्ट्रेटिभ सार्भिस कचिंनि थाखाय बेसेन लायालासिनो देग्लाय बोसोरनि 2022-23 नि फोरोंथाय होनायनि अनलाइनआ सोलिगासिनो दं होनना रादाबनिफ्राय मिथिनो मोन्दों। थामथियाव दं मैया गुबुन गुबुन जिल्लाफोराव NDFBनि 34थि मुंख्लं सान फालिनायाव गोबां सुबुंफोरखौ नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्लायावबो बिब्दिनो मैखोमै मुंख्लं सान फालिदों। मख'जाथावदि NDFBनि मुंख्लं सानखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालिनाय जासिगोन होनना बिथां सन्जय सर्गियारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो आरो NDFBनि मुंख्लं जालांनायफोरनि मुङाव जयै मुंख्लं खाम्फाखौ बानाय जासिगोन होनना बिथाङा फोरमायबावो। थ' दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै फरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।